हामबाय होनदों मिडिया नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जिथु मतामत आं बेखौ होनो मोननायनि थाखायनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामबाय होनदों। दायो जाहा बिसायख'थिया फैबाय, गावबा गाव मोनथायखौ जोङो बे समाव जोङो बाहायनोनो जोङो इस्सा खालामबाय। थिग बिब्दिनो आङो दा बे बिसायख'थियाव इउपिपिएलनोनो होनो थाखाय थामथिम जाय बिजाथिया जोंनि बर' समाजखौ रैखाथि होबोदोंमोन, आबसुनि दैदेनगिरि जानानै रैखाथि होदोंमोन, बिनि थाखायनो आङो बिथांखौ सापर्ट खालामदों। आंनि सापर्टल' नङा, बियो जोंनि आसामनि सिएमनिबो बाख्नायजानाय बेक्ति, आसामनि सिएमनि बाख्नायजानाय बेक्ति। बिथाङा बुंदों दिपेन बर'आ सासे मोजां नेतृत्व खालामग्रा बेक्ति, नाथाय बेहा संगठनखौ सायख'नाया एसे भुल जाबाय। बियो जुदि बिपिएफआव थाङोमोनब्ला आं बिनो मोजां पदखौनो होगौमोन होननानै बुंलायलायजानाय बेक्ति। बिनिखाय दायो जोंनि रायजो राजाफ्राबो इउपिपिएलनो भट होनो थाखाय लैहोर लैहोर फैगासिनो दोङो आरो आंबो गोसो गुदुंहैनो आङो दायो थाम थिम जानानै ओंखारबोबाय। आंनि बुंनाया एसेनोसै। दिपेन बर'आ देरहागोन ना? दिपेन बर'आ 100आव 100% देरहाथारगोन। दायो जिथु बारहावा बारबाय बेखौ नुनानै 100आव 100% देरहाथारगोन। आइजो हिसाबै दिपेन बर'नि देरहानांगौनि सार्थआव नोंथांमोना माबायदि खामानि मावगोन? जोङो दिपेन बर'नि देरहानायनि सार्थआव जोङो गावखौनो बावसोमदों। गावनि न' बांखौ जोङो खामानि मावनांगौखौ जोङो दोनथ'नानै जोङो गुबुन गुबुन जायगायाव थानाय, गुबुन भिथोरिया गामिफ्राव थानाय आइजोफोर जायफोरा दिपेन बर'नि मावनाय दांनायखौ गोसोखांनो हायाखैमोन, बेफोरखौ जोङो मोनथिहोहैदों। जेरै जोंनि उदालगुरि हमस्टिखौ डेभेलप खालामनो थाखाय बियो आवगायदों, बेफोर लिफलेटखौ लानानैनो जोङो बिसोरनो दिन्थिहैनानै बिसोरनि गोसोखौ जोङो जय खालामनानै इउपिपिएलावहा जोङो जमा खालामदों। आচ্ছা, बे समाव जों नुनो मोनदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो दिनै बेबायदि रां राननानै होदों, बिखेखे आइजोफोरनि भटखौ लानो थाखाय बेरेखा दोलोआ नोंथांमोनाबो बायजागोन नामा बेबायदि? आसलते नैबे सेल्फ हेल्प ग्रुप नै बिसोरखौ बायनो थांनायाव नंगौ आइजो माहारिफ्रा गावनि गथ' गथायखौ फिसिनायाव एसे मदद मोनगोननि थाखाय आजावदों, नाथाय आजावग्रायानो जे बेनो फुट होगोन बे नंखाथारा। माने फैसाखौ लानानै दिपेन बर'नो भट होगोन। नंगौ, दिपेन बर'नोनो फैसाखौ लाबाबो दिपेन बर'नोनो फुटखौ होनानै जय जुक्त खालामथारगोन। आइजो माहारिया। आइजो माहारिया। Thank you. They.